Hello guys, आङो बावखुंग्रि हाजो गाखोनो फैदों लोगोफोर। बावखुंग्रि हाजो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। खुलुमबाय, बयनिसिमबो आंनि गोजोननायखौ बावहरग्रोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो गोजोनै दङ। नै आंहा दिनै बावखुंग्रि हाजो गाखोनो नागिरदों। अखा हानानै फिस्ला जादों। नायलांबाय थादो लोगोफोर, नोंथांमोना आंनि भिडिअखौ। बावखुंग्रि हाजोआ जोबोद गोजौनाय लासै लासै थांगासिनो दं आङो। लासै लासै माय गड, जा गोजौ। माय गड, माय गड, माय गड, माय गड, माय गड, जा गोजौ। हाग्राबारि बेनो आरो बावखुंग्रि हाजोआ ना। बावखुंग्रि हाजोआ बेनो आरोना। हनै जि एप्रिल फुल लोगोफोर, एप्रिल फुल। बावखुंग्रि हाजोआ बेनो आरोना। दिनै एप्रिल 1 एप्रिल नालाय, बेयावहायनो आंबो दसे नोंथांमोनजों फालिबाय, एप्रिल फुल फालिबाय। गाज्रि दामोन लोगोफोर, जों उन्दै समनिफ्रायनो बे मोनसे एप्रिल फुल फालिगासिनो आरोना। दिनै आङो इउटुब चेनेल खुलिबाय नालाय, इउटुब चेनेलाव बेखौ मा खालामगोन आङो साननानै मोनाखैमोन। बे दासान्दि आरो बावखुंग्रि हाजोनि माने गाखोनायनि सिजोन फैबाय थादों नालाय, बेयावहायनो आङो बावखुंग्रिनि मुं लानानै माने एप्रिल फुल खालामनाय जाबाय आरोना। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ। आरो जायफ्रा दिनैसो फार्स्ट आंनि चेनेलाव, बिथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। बेनोसै, खुलुमबाय।